Mana bisa bathra बुंदों नोङो इमान थान्दायानो खारला जोंफबनायानो जोबला जि खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै जोङो दिनैहाय बिराद गेदेर खामानि मावनो नागिरदों बिराद गेदेर माने जि सुयैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना माने गांसे गांनै इदिनो माबाना थाबाथाय माने फटनो सुजायो ओमफ्राय बुरजा ओंखारना दंना दा माने ओंखायनो सानैबो लोगो नांनानै सुनो नागिरबाय आरो सानैनिबो जा बुरजा ओंखारना दङ ओमफ्राय दा जोङो बोराया गावनि मजा माबा माबि सुबाय दङ मुजा ओमफ्राय आरो सुइटार ओमफ्राय माखासेखौ आं सुनोसै बोराया दैखौ जगार होसिगोन आंनो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ बिराद गोबाव जाबायमोन जि सुयैया जमायजोबना थानानै जा दामायजोबना दङ बोरायखौ मोजांखौ नोंखौ ना खानाय हानानै टाकलुकलु फैनायखाय ओइ माबा मोनसे फिल्म ना मामोन एलबाम ना फिल्म मोनियो सेतान का सालाय दिननाया काकलिया इदि बायदि नुदो एकदम खानाय हाना फैनायखाय इदिनो माने जमाय दोनबा बिराद बुरजा जालाङो आरोना सुख'नो हाया माख'नो हाया जायो ओमफ्राय दा बोराया एसे हेल्प खालामना होसिगोन आरो दै आरि जगार होसिगोन ओमफ्राय आं सुबाय थानोसै ओमफ्राय जि सुनो ओंखारदों आं जिखौनो दोननो हाबावाखै नै जोमनाय जिखौनो थान्दा बेसेबा होमबाबो सुथारनांसिगोन उपाय गैया गोबाव जाबाय सुथारिया गाननोनो गैया जालायलांबाय जमाय दोननानै नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ सेम टु टाकलिया बायदि नुमारदो एखेनोखौ दाना आंबो सोमनोसै नों बाल्थिंसो सोमबाय ना आं सोमनोसै गुफुरखौ दा सोमनोसै दा आङो ओमफ्राय जिथ' जोमबाय थाबा जानाय नङाना जि सुनो नागिरनायाव बाल्थिं ओइ थंगाखौ लायग्रोनो र' जटा मुजा दहन जोबना लाबोदों नै बोराया मुजा हो फोथारावसो लामनांगोन बेयाव लामबाथाय माबानाय नङा राननाय नङा फोथाराव थाङो नोङो दान्दाखौ एसे हुगारना हो साफा जानाय बायदि साफाखाना जि लामबाय थायोना सानफ्रामबो हा दाउफोराबो खायसोथार नैबे जोंहा नै बोरायनि कुर्ता गोदान मैयासो मोनदों आरोना सिलायनो होनायमोन मोजाङै नुदोंना नुवाखैबा केमेरायाव आंनि बोरायनि कुर्ता गोदान मैयासो मोनदों सप्तासे जाबायमोन ना सिलायनो होनाया मैयासो मोनदों गानबा साजिगोन आंनो खनसे गाननाय नांसिगोन सोमनिसै इखो गुफुरजों गुफुर सोमनांगोन ना कुर्ता गांसे दंमोन नोंनि बेखौनोथ' नागिरदों आङो दिनै गांसे दख'नाखौ सोमफाया माने नोंनि गोजा सोमनिसै आरो नों फालिफोरा सोमजागोन नोंनिनो नायो मोखां हुगारग्रा ओमफ्राय आंनिखौ दा एक्सट्रा सोमगोन नोंनि गोजा सोमग्रोनोसै नोंनि कुर्ता स्राबखौ गलायनो या दैखौलाय एक्सट्रा सान्दुं ओंखारियावसो जि बुरजा दहननो मोनबायना जोंलाय दिनै सान्दुङानो दुंनाय नङा खोमा बिदिनो बारा ओंखाराखै सान्दुङानो बारा ओंखारा दोनथ' सोंनोसै दैखौ एसे गारनांगोन बारा बुरजा
बोराया गावनिखौ सुना लागासिनो देखायनो र' आङो नोंथांमोननो नों कालारिं जिफोरखौ सुदों आरो ओमफ्राय गुफुरखौथ' बे रोंखायाना आंनो सुना होनांगोन ओमफ्राय बुरजाद्रायनि दिनै आंजों लोगो लाफाबाय आरो नङाबाथ' बांसिनानो सुनाय जाखाया ओमफ्राय गावनो दिनैहाय लोगो लाफाबाय एसे हेल्प जानाय बायदि आंहाबो 5 स्टारनि माबा मा होनो जि सुग्रा 5 स्टारनि जि सुग्रा रुम बेखौबो थालायनो ना दाबो थालायनो मोनला ना सिमिटआ बया जालांजोबलायबाय खोमा सिमिट लाबोना दोनफैनाया नोंनिखिनिखौल' सुदो आं सुनोसै मेम्बार ओइ बिदि सुयो नामा दासोमियाव साबोन हो एसे साबोन यहाँ पे रखो साबोन होबाय आरो मा साबोन होबाय अरे साबोन होबा साबसिन जायो साफा जायो नियावनो दोननि नामा इथिंजा माबा इथिंजा खनायाव इथिंजा खनायाव इथिंजा दोननि याव जोंहा अयथासारद्राय जायोलै जि जोम दहन गाननाया ना गानलायबाय खुलायबाय ओंखायनो माने सुनायावबो मजा मोनखायो आरो बाबा बाथारबायानो जोंनिया बायाखै पुरा माबाबाय थागोन ओमफ्राय बादोबाथाय दा जमाय जोबना थाखायो बोरायनाबो आंनाबो सियारा बुंख'लांजोबलायो गानस्लाय दोननाय माखाया फोथाराव लामहैनोसै नोङो फोथाराव जायगा गैलाना ओमफ्राय ini रानगोन ना जिया सान्दुंआनो गैया आयौ सुनाय ब्लक ना गोरिब ब्लक सुनाय ब्लक गाननोबा गानबाय मोजां Baik hala. Ini suara nih sih. Lama ini sih. Kan ya aku pulang lagi. Aku mau ke selatan mau coba. Oh, ada juta dah. Hah? Saya gak dengar apa tuh? Kami ceng mana? Dayo जिखौ माने खावसे सुबाय आरोना खावसेखौ आरो सुनो दंबावो आङो ओंखाम ओंख्रि संनो टाइम जानायखाय फैग्रोबाय आरो इसिङावहा दायो टाइमा एकदम जाबायानो 1टा जाबाय दायो ओमफ्राय आं जल्दिनो माने जिखौ एसे सुनानै एसे साफा जानानै आङो इसिङावहा हाबफैबाय नै फारसेथिंजा ओंखाम जाननानै होबाय बिथिंजा दालि जानो नागिरदों सामब्राम हागासिनो आङो थावखौ ओरैनो इसेल' हरगोन बांसिनानोथ' जोंहा रुनानैसो जायो दालिखौ दिनैहाय आङो थाव होनायनानै जानो सानदों ओरैनो इसे होगोन आरोना दालिखौथ' रुनानै जानायानो बांसिन मोजां आंनिबाथ' ओमफ्राय दिनै थाव एसे होनोसै बिनि थाखायनो नै सामब्राम हागासिनो ओंखामाबो मोनसिगोनानो
माने जानाय लोंनायाबो एसे लेट जायो नालाय बिनि थाखायनो माने एसे जल्दी खालामनांगौ जायो आंनाबो बोराया पुरा टाइमावनो जाखायो नालाय जि गरसे जायो गरनै जायो गरथाम जायो ओंखामखौ ओंखामा मोनबाय थावाबो ग्रोब जखानि दंखायो होना होबाय ओमफ्राय दानि आङो फुङावहा दिनैहाय जोंहा फुंनि ओंखाम जायाखै आरो आंनि बोराया एसे गगा मोनस्रो जाबाय थानायखाय आङो रुटिसो सावनानै होदों ओमफ्राय रुटि सावनानै आङो बुटजों आलुजों भाजा एवदोंमोन आरो ओमफ्राय बेनो दंबावो ओमफ्राय दा दालिजों ओंखामजों संनोसै आरो दिनैहाय मंगलबार जाहैबाय नालाय जेबो गैया निरामिस बे साननैसोआ भिडिअखौनो बानायनो मोनाखैमोन एकदमबारे सोलाबा जाबाय थानायखाय एसे सम थोआ जाबाय थानायखाय बानायासै दिनैहाय जेसेबां खामानिनि गेजेरजोंबाबो नोंथांमोनजों दिनैनि ब्लगखौ शेयार खालामनाय जाबाय आरो बोराय बुरि दिनैहाय एकदमबारे होथारबाय बोरायाथ' दाबो सुगासिनो दङ ओमफ्राय आंखौ ओंखाम संनो थिनहरग्रोबाय बेहा पुरा टाइमाव ओंखाम जायो नालाय एसे लेट जाबानो रागा जोंखायोना नोंथांमोनाथ' मिन्थिखायो फुंनिखौबो टाइमाव सानजौफुनिखौबो टाइमाव नांखागौ बेनो मानसियासो जानो हागौ थेफा आयै थांबायमोन मा होनदों आयौ नो आंखौ इसे होनबाय आरो गावनो थिनहरबाय दै गोलैबायहाय एसे सुनानै लायनो र' नङाबा ओंखाम संहैदो होननानै थिनहरबाय ओमफ्राय दानाबा आंखौसो होनलायबाय जि सुनो बानानै खारलांदों ओंखाम संनो होननानै सोरबा जि सुनो बायो ओंखाम संनाय मानसि थानायमोनबा आङो पुरा आरो सुबावगौमोन साफानो होमबाबो आं दा सुखानांगोन ना नों जेसे बुंबाबो ओंखाम संखांनानै नों ब्लगावबा जेबो बुङाना ओमफ्राय आन्दोनिफ्रायबा एकदम मोनसे बुंहरबाय थायो आंना बोराया ओमफ्राय भिडिअ लाबा खुगाया पुरा बन्द जानानै थायो सारायाव संलायाखै दिनै खान्थायावनो संबाय दालिखौ संनोसै र' आं बे दालिखौ माबाना लाग्रोनो ओमफ्राय रायलायगोन नोंथांमोनजों दालिखौ दै होनानै गालांग्रोनोसै आङो मोनसे खोथा आं नोंथांमोनजों शेयार खालामनो ओमफ्राय नोंथांमोना आंनो उपायखौ होनांगोन आरोना जायफोरा जोंनि ब्लगखौ नायो आंखौ मोजां मोनग्राफोरा आंनो खोन्थाहरबानो जाबाय आंखौ हेल्प खालामबानो जाबाय बोरायनि थाखाय होना होनसै दरसे हाखावनानै खावब्रै खालामनानै दरसेल' होबाय आङो जिउ जागोन ना मोनबाय थादो गोदौबाय थाथोंसै दालिया ओंखामाथ' मोनबायानो ओमफ्राय आं बुंनो नागिरनाय खोथायानो जाहैबाय माने आंनाव बेबायदि गैफेरामोन आरोना आं माने उन्दैयावसो जोंनि बाबानिखौ एकदम खावफै नुबा एरख'ना होसोयोमोन आरोना पुरा एरख'जोबना होयोमोन खावफै जानाय नुदोबानो आरो खर'खौ दांनो होबानो माने आंनि बाबानिखौ एकदम एरख'सिन एरख'ना होयोमोन आरो आङो ना एकदम साबाय होनबाबो खारखौ होलायामोन आं खानजों जे एकदम हख'जोबना होयोमोन ना ओमफ्राय दा मा जाखो माने आंनावबो दा खावफै बारदेरबाय आरोना ओमफ्राय बारदेरबाय माने बेथ' उन्दै समनिसो खोन्था आरोना एसे उन्दैयावसो आं बेबायदि खालामोमोन ओमफ्राय आंनाव मानिफ्राय बिदि जाखो खावफै माने जाग्रा जादों आरोना नै बिदियाव ओमफ्राय नै बेखिनियाव बे उनथिंजा गैया आरोना नै बिदियाव ओमफ्राय बेबायदियाव नैखिनियाव बेबायदियावनो आंहाबो माने नै बेखिनियाव ओमफ्राय नै बेखिनियाव ओमफ्राय नै बेखिनियाव आरोना खावफै ओमफ्राय माने नोङो साननैजों सानथामजों नों खर' लोब थेवबाबो माने एसेबाबो थागोनानो आरोना बेखिनियाव ओमफ्राय नोंथांमोना अननानै जुदि मिथियोबा खोन्थाहरदो आंनो मा सेम्पुजों लोबबाथाय खारगोन माबाया खावफैया ओमफ्राय आरो मायबाफोर माने फोनोबा बा मायबाफोर लागायबाथाय माने हामनाय बायदि नोंथांमोना जुदि मोनदोंबाथाय नोंथांमोनावबो जादोंबाथाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि खारहोनो हादोंबा आंनोबो खोन्थाबानो जाबाय बोरै खारहोगोन खावफैजों माने ओरैबायदि माने सहायनो हाला आरो खावफैनि थाखायनो माने एकदम आं गथ' उन्दै सोरखौबा जाहानाव बे जोंनि थुनथुलिखौ फैबा बेखौबो एरख'नो होयो ओमफ्राय सोरबा जाहानाव
बिदिनो आगैमोन फैबा बिसोरखौबो एरख'नो होयो आङो खालि खावफै एरख'नायनिनो खामानि आरोना ओमफ्राय बुहुत दिननिफ्रायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानगासिनो दङमोन ओमफ्राय दिनैसो आरो गोसोखांफिननानै आङो नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरदो जायफ्रा मिथियो खावफैया माजों खारगोन सानथामजो सानब्रैजो बिदिजोंनो खर' लोबो थेवबाबो माने खारखाया आरोना बेखिनिनाथ' एसे खारो देसु ओमफ्राय नै बेखिनिनानो खारनो नागिरा आरोना ओमफ्राय माबा मोनसे उपाय हरदो नोंथांमोना जायफ्रा मिथियो आयैलै इसोर माला दहनना लाबस्लाबखो दे नोङो इखो इखोबो होब्बाय सुनायानो बेग अबबा खारसिगोन नामा नोङो फुरा सुगासिनो दे इखोबो 9 तारिखनिफ्राय ना फेब्रुवारिनि बोराया आंना दिनै बिराद मावथि जाथारदों ओमफ्राय नै आंहाबो गांसे दंबावो सुनो सुइटार इयाव मानो लांबावनो ना इखोबो गस्ला बायदि बुनो नागिरदों माबायाव इयाव मा खालामनो नागिरदो दे ओमफ्राय नों दासो बुस्रिनो नागिरबा जागोन नामा बन लागा दं थांदो फटाफट ओंखाम संनाया मा आरे ओंखामा मोनबाय आं मा खालामबावनांगौ दे भाजा दंखायो बेबायदि मावथि बहा मोननो दे मावबाय था नोंखो जानांसिगोन दाउखो नोंनिखो ओइनो गाबोन जागोन दिनैथ' मंगलबार जाला लोंगोन इखो जारिजो दे जागोन फुङाव रुटि जानाय साहा लोंनाय इखो दाबो सुनो मोनाखै दालिया गोदौबाय थाथो ओमफ्राय आङो मालायफोरनि हासबेन्डआ मालाय अनग्राफोरा पुरा मालाय हेफाजाब खालामो मा होनो सासे सुबाथाय सासे सुना होयो ओमफ्राय जोंहानिया हाय खाफाल माबायदि खालामखो आङो दा जि सुनायखौ सुफेराखै नङाबाथ' आंनो सुना होयो बे भगवान मानो मिसा बाथ्रा बुंदों नोङो इमान मिसा बाथ्रा बुंनाङा हे भगवान इमान मिसा बाथ्रा बुंनाङा मानसिया मिथिगौ खसा मानसिफोरा नोंमारगोन ना भाबिगोन नायलाय माबायदि बुङो इयो एकदम नोंथारगोन ना लागोन इनिखौसो आंखौसो मिसा बुंदों होनना भाबिगोन माला सुख'ना होनाय नोङो दिनै आंनो खनसे नामा आं लोमजानायाव आरोना इयावल' आं सुख'दो बेखौबो गाव हारसिं सुबावाखै ओमफ्राय आरो बुंबावो गाव सुदोनो फालतुलै दा मानो हसा बाथ्राया ओंखारदो हो हसा बाथ्राया दा मानो ओंखारदो लासैनोसो ओंखारो हसा बाथ्राया नै हेल्प खालामाखै नोंसोरनिबा सुइटार सुवा होनदों ना नै ओरैनो दोन आं दा सुगोन ना नोङो इखो खिथिफ्लानानै आंखौ मा होनना भाबिदों नोङो दिनै दोन सुना दोन दालायनि प्रमान ओंखारबाय प्रमान नोङा आंथ' नोंखौ सुनो होआखै आं इयाव दा सुगोन होनना दोनखादो दै जायो होनबा सुइटारा मा खुला सुइटार दोन दांफ्लानाङा नोङो आंनि सुइटारखौ जायफोरा जोंनि दा भिडिअखौ नायबाय दं माइसे नांलायलायो आब'जों गुबैजो खामानिनि बिदि साननाङा आरोना मिलायना मावनांगौ ओमफ्राय होमबासो माने लाइफआ गोजोन जायो नङा होमबा मिलायलायना सोलिबासो मिलायलायना मावबासो खामानिफोरखौ ओमफ्राय आंना बोराया फुरा आंखो मा होनो बया साबित खालामनो नागिरबाय थाथारो भिडिअ लानाय समावबो मानो होननो हाया नोङो देलाय मा होननाय जाखो इलाय मोखां नुवा गन्थं नुवा थब्लिब्लि केमेरा दोनदो जाबावो मिन्थावना मोनथानायखो जोङो ओंखाम जानोसै नै दालि संदोंमोन दालियाव आलु होदों नोंथांमोनाथ' नुखादोंआनो खोन्थालायाबाबो जागोन ओमफ्राय ओरैनो होनथारो ओमफ्राय मा होनो बुटजों आलु भाजा नैयो दानि फुङाव एवनायमोन ओमफ्राय सामब्राम एसे हानानै लादों मानो होनबा नैयाव बुट गोथां दङ नालाय
जानोसै दिनैनि ओंखाम ओंख्रिया बेनो ओंखारनांगौ बायलांबाय आरो नाङा आंनियाल' गावानो होनो होबाय दालियाव बुद गोथां नाङालै गोजोनो गाबोननो गगा मोनगोन गगा मोनबा बोरै जायोमोन आं खोन्थानाय गगा मोनबा इदिल' जायो नामा केमेरायावबो खोन्थायासै आरो हारिमबा हले एक्टिं खिथिबाय थानो हायो नै इदि जायो नै इदि जायो इदि जाबा इदि जायो होननानै गगा मोनबा इदि जायो रागा जोंबा इदि जायो होनना खोन्थाबाय थानो हायो ओरैनोबा बुदखौ जानाय नाय होमबा जोङो ओंखामखौ जाग्रोनोसै ना ओमफ्राय जाखांना सान्दुं सायनोसै फोथाराव जिखौबो बेलथायहैनोसै ना नि बेगा रानगोन ना दा दायो जोङो ओंखाम आरि जाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै बैग्रि जाबावबाय आं थाइसे जासुलिद्राय नालाय मानसियानो आरो बैग्रिया बिराद गोदै गोखै बैग्रि नङा आरोना ओंखायनोसो जानो हादों ओमफ्राय ओंखाम जाखांनानै बोरैबा मोनना माबा मोनसे जानो लुगैयो ओमफ्राय गोसोखांनानै जाबाय आं बैग्रिखौनो थाइसे ओमफ्राय नै बेखौ बेलथायनो फैदों जोङो बोराय बुरि सानैबो ओंखाम जाखांनानै फोथारावहा आरो दसे जिरायनोसै फोथारावबो सान्दुङाबो एकदम गैबाङा आरोना सेथ्लायावथ' गैखायानो जानाव फोथारावसो इसे आरोना थेवबाबो एकदम माबा दिनै गैद्रायथारा सान्दुङानो ना थेवबाबो दसे जिरायनानै थांसै जों सानैबो बोराय बुरि फोथारजोंनो बाइक सलायगोन नामा खानाय हाना दाउला क्लान्टुना माबा बायदिनो दे माइसा setan kasala होननाया बाला बाला होननाय टाकलिया नामामोन नामा माबा फिल्मनि नामा मिनिथावनालै फिल्मा ओइ मानिमुनिया जि खाथाव खाथाव जाना दं नै आं जानो लुगैबायलै खारलै दिनैदि सोलाबनाय नंला मोनानोसैयानो मा होनो सोरबा सोरबा बुदानो जोंखौ बुंहरबाय दङ मा गोबावथार जाबाय आब' गुमै Q&A मोनसे लाबो होनना बुंगासिनो लाबोगोन नामा Q&A नायनोसै सम मोनबाथाय लाबोगोन सम मोनबाथाय लाबोनो नाजानोसै सोरबा सोरबा आगैमोना लाबजानो लुगैदों Q&A भिडिअ लाबो आब' होननानै सोरबा सोरबा बुंहरगासिनो आरोना ओमफ्राय लाबोनांगौ ना नाङा नोंथांमोनानो बुंहरदो कमेन्टआव ना बांसिन जुदि Q&A लाबो होननानै बुङोबाथाय मालाबा आरो लाइभआव फैलायगोन दे सानडे नायनानै मा होनो नोंथांमोना जुदि लाबोनांगौ होनना बुङोबा जों लाबोनोसै ना जोंथ' बानायनो मोननायखौसो नायो नालाय भिडिअ टाइमा मालाबा सोलाबहैया जास्लाबहैया जायो आरो थेवबाबो टाइम होनो सानो आरोना नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय टाइम होनो हाबाथाय जोंनि थाखायबो मोजां आरोना ओमफ्राय आं रायलायगासिनो केमेरायाव नायना रायलायनो हायाखै मानो होनबा साना पुरा आंनि मोखाङाव नांफैगासिनो थानो एसे दोमैलुलु जानायखायसो नङाबाथ' नायनोनो हानाय नङामोन काटाबाथाय ना औ थांसै जिया एसे दसे थाबावथो ना दा दसे उनाव मोनाब्लि लांफैनोसै बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय माने नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय जोङो जों न'आव जि मावो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जायफोरा जोंनि भिडिअखौ माने नायनानै मोजां मोनबाय बिथांमोना बयबो लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अल सिलेक्ट खालामनानै ला होमबासो माने जों भिडिअ होबा नोंथांमोना नुनो मोनगोन नालाय थाबनो ओंखायनो ओमफ्राय आरो मा बुंबावनांगौ बाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय